मेकआपा कमप्लिट जाबाय नै आब'मोननि खालामनाया स' माबायदि नुखो लोगोफोर नोंसोरो कमेन्ट सेक्सनाव बुंहरनो हागोन दे। लोगोफोर गोदान भिडिअ लानानै फैबाय। दिनैनि भिडिअआनो जागोन एसे स्पेसियेल जागोन भिडिअआ, मानो होनबा आङो माने आंखौ बै माने मेकआप कर्स लानाय सासे आब'मोननिया आंखौ मा होनोमोनलाय मडेल खालामनायजों आंखौ मेकआप खालामनो नागिरदों आरो। स' आंलाय मेकआप खालामग्राखा, मेकआप खालामाबानो थानो हाला। मानसिफ्रा सानो जोंहा मेकआप खालामाबा नायजाथारा, नाय असाइस बेफोरबायदि सानलाय लाङो खोमा। असाइसबाबो मोजांबाबो जेबो नङा। ओमफ्राय स' दिनैहाय आंखौ आब'मोननिया मेकआप खालामगोन। स' नोंथांमोना बिसिनि भिडिअखौ नायोबा सिनायखागौ जानो हागौ। ओमफ्रायो पारिजातनाव खालामगोन आरो पारिजातआ मेकआप आर्टिस्ट नालाय बेनाव थांनो नागिरदों। स' पारिजातआबोथ' आंनि लोगोखा, आंनि क्ल'ज फ्रेन्डखा। स' बेखौबो नुगोन, बेबो इउटुबारखा। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' सिनायजोबखायो पारिजात, ओमफ्राय एनिथिं वर्ल्ड मनि ना मारैबा नामलै बिदिनो आब'ना। स' ओमफ्राय बिसोरखौ नुजोबगोन लोगोफोर। ओमफ्राय सोर सोर दंबावो लोगो मोनहैगोन। आंखौ मेकआप खालामनो नागिरदों नालाय मोजां मोनो आंहा मेकआप बायदिसिना खालामनो। ओमफ्राय आंहाबो बुहुत मोजां मोनो, एक्साइटेड आरोना मेकआपनो। स' माबायदि खालामो लोगोफोर आब'मोननिया आं नोंसोरनो देखायनो नाजागोन दे। स' लोगोफोर जुदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांगोन होननानै आसा खालामो। भिडिअखौ बिदिबा स्टार्ट खालामसै लोगोफोर दे। सफैबाय। ओमफ्राय आब'मोननियाबो नै मालाय आं बिनि मडेल नालाय दिनै। ओमफ्राय र' ओइ पारिजातखौ सारप्राइज हैनो र' माने फैबाय थाखायो आं बुहुतबार बेनाव। ओमफ्राय जेनेबा आरो फैनाय जाबावबाय। ओंखाम जानो लांनांगौ मालाबासो लांसै आं। ओमफ्राय ओंखाम जानो होननानै आलासि जानो होननानै लिंनानै दाबो लांनाय जायाखै। थांगासिनो र' सोर सोर दङथाय नायनो। जानाया हाबाखालि अमा दालिखौलै ब्लाउसखौ गाननानै लाबाय। ओमफ्राय नै सिख्लाफ्रा जाबाय। ओमफ्राय नै हेयार स्टाइल दङ। मेकआपा कमप्लिट जाबाय नै आब'मोननि खालामनाया। स' माबायदि नुखो लोगोफोर नोंसोरो कमेन्ट सेक्सनाव बुंहरनो हागोन दे। फाइनालि नै लोगोफोर मेकआपा कमप्लिट जाबाय। मिनिनोसो ओंखारदों।
कमप्लिट जाबाय नै मेकआपआ आब'मोननि बानायनायानो नायखांबाय थ' बैयाव क्लासाव नोंनि केमेरायाव माबाबाय आं भिडिअ खालामबाय bunga agak ini nama mulai ma Perika A Priya Nina Ronggina ओमफ्राय नों नोंना नोंथांना ओमफ्राय आगै नोंना नोंथ' आनमेरिडसोना हाबा जाथ'वाखैना बेबो आनमेरिड बे आगैयाबो आनमेरिड बेबो आनमेरिड नैबे मेरिड ओमफ्राय नैबे मेरिड मिसआन्डारस्टेन्डिं जानो नाङा गाइसमोन खोन्थानानै होखाजोब्बाय लोगोफोर मेकआपआथ' फाइनालि जोबजोब्बाय ओमफ्राय आङो भिडिअ लानो मोनाखै एसे रिल्स ओमफ्राय फट'स लादोंमोन ओमफ्राय नै एबार खनसे खिन्थाबानो जायो नै बेनो आब'मनियानो आंखौ मेकआप खालामनाया माबायदि ओमफ्राय नै नोंखौबो देखायनो फै जोब्बाय हिन्जावगोनांबो हिन्जावगोनां देखायलायाबालाय आरो माबायदि मोनदों मेकआप खालामनानै बिराद मोजां मोनो गावबागाव आंनि महरखौनो चेन्ज जानाय बायदि माने बे आगै लावगिखौबो दे माबायदि मोनदों आगै मोजां मोनोना लावगिनो ओमफ्राय जों हाबा जानायफ्रा सानै दङ ओमफ्राय सिख्लाफोर गोजा नै जोंना बिनानावफ्रा ओइ राय दे रायआबो बर'सो रोंलायलायो माबायदि मोनदों मेकआप केनेकुवा लागिছে मेकआप अके दे लोगो फै माबायदि मोनखो लोगो गोलोमबाय आङो भिडिअ लानायाव नै जोंनि बेनो खालामना खिथासै बेनो नै ओमफ्राय नै बेनो मेकआप आर्टिस्ट ओमफ्राय माबायदि मोनगोनथाय रायजोफोर कमेन्टआवहाय आगै फुलफुलनि माबायावहाय कमेन्टआव जाबायना आगै चेनेलनि आगै फुलफुलनि चेनेलनि गेजेरजों खिन्थाहरलायदो होननानै जुलि नार्जारि गैला आंखौ दा फैनांसिगोन नै फैबाय ओरैनो नायनोबो मोजां बेनोमोन लोगोफोर गरम थाबाय दिनै बिरादनो थेवबाबो जोंहा फट' लानायाव अहाखाया जिमान गरमानो जाया मानो फट' लाखानांगौ जिमान गोजान देलायबाय जेब्ला बेफोरबायसा दिना बारे फैबाय थायाना बेनि थाखायनो जोङो रंजायो आरोना लोगो बेबायसा जोंनिया फट' थाबाबो जों रंजानांगौ थानांगौ दसेनि जिबनखौ लानानै आरो मा रंजाबिलाय बेसे समायना